Urkaw Rani Rani हेल' गुड मर्निं लोगोफोर नै आं मैगं नायनो नागिरदों दिनै न'आव फैदां बिराद गोबाव जाबायमोन न'आव फैयैया ओइ नै आदैया जोंना मैगं नायनो नागिरदों मैगं गोबाव जाथारबायमोन फैयैया नायलांफादो आंजों ना मेरला दं नै बुथुवा मानो बुथुवा ना मा होनो नैबेखौ फैदा रानि उरखाव उरखाव फैदा नैबे लाइ नै लाइ आलुआ जोंना नै हाब सान्दुंआ बेरेफुंजानि सिखारबाय आं जोगोनारा नै देरहांदों दासो बैजोंबो दङ नै आलुआ बैयो ओइ फायखाना खाथियाव दङ बेसर बारि नै बियो थाव फेरेदनो थाखाय दोननाय आरो बे बेसरा बे आलुआनि दासो माबादों फिसा फिसानो हाब गांसोआ जा मोजां नै बेवहाय मुलाबो दं नै गेजेर गेजेर बेसर बारि बियो दासो देरहांदों नैबे बायगन देरहांबाय नै बायगनाबो जोंना माने गोबाव जाबायमोनलै आं लोगोफोर न'आव फैयैया ओंखायनोथ' दिनै एसे नायस्रांदां गोसोआ गोजोन मोनलायो गामियाव फैनानै बेबायदि मैगंफोरखौ नायोबा देरहांबाय नारेंखलाबो हौनै फांसे ओइहा जोंहानि गय बागाना आलु देरहांबाय नै आलुआ बैजों माबा मैगं दंबावो नायनि ओइ नै र' आइया जोगोनारबो दंलायो माथो सामब्रामा सामब्राम गोजा लेमजोब्बाय माथो बैहाय मा गायदोंलै नै बे मा बिफां बिलाय निम गायदों ओइ नारेंखल हे लोगोफोर दासो सिखारदों आं नै जोंनि मानि मैगं बागानाव दङ हाय आलु बागान आरोना बे ओरै सेस बै बेसर ओमफ्राय बैजों बुहुद माबा माबि दंलाबायो आरो दासो गोरलै गोरलै जाहांदों लेट जाबाय एसे दुन्दिया नै बा दुन्दिया दं नोरैसो एसे हाग्रा फुहांदों नै बेबो मोजाङानो नै माथो लाइ सिना लाइ बेजों ओइजों मा दङ नायनि र' ओरैजाय अलकपि दं अलकपि दं है नारेंखला बायाव फांसे जोंहानि मैगं बारि बियो लोगोफोर न'आ जोंना बेनो नै गैथारालै लाजियो आं बेखायनोनो औ बारियाव नायनोसैलाय ने लोगोफोर बारियाव मा बुस्थुआ मोनना दं आंबो दिनैसो न'आव फैदों नालाय बारियाव मा नायनि हा आइया दखानावसो थांदों खमला फिथाइ नायनो खमला फिथाइ मोन्दोंना मोनाखै
खमला फिथाइ दं दै जोंहानाव लोगोफोर नायलांबाय थादो। थैबायसो नै बिफाङा बेयाव फांसे। दाउब'आ हनै ना लाना थांबाय जोंहानि फुख्रिनिफ्राय। रबारजों गावथारगोन आं र' बेखौ। मेथामुरिया हनै गैला जाजोब्बायानो माथो। उरखाव इधर आजा उरखाव। फैदो उरखाव। खमलाया मेरला दंथ'। नै खमलायाव नै गोमोन गोमोननो। नै गाहायावनो दंथारो थाइनै नै बिलाइ नै जाथ'ला आं र'। मोनहांबाय। माने लोगोफोर दुखु मोननो नाङा मा जानला मोनला लाइभ होदों होननानै। माने बेबो मोनसे ब्लग भिडिअ आरोना। आं माने गोजानाव थाहैनानै गोबाव जाबायमोन न'आव फैयैया। ओमफ्राय दिनै माने न'नि मैगं ओमफ्राय बारिनि माबा फिथाइ सामथाइ नायदों आरोना आङो। गोबाव जानायखाय मा मोनखो माखोनो आइया नायहैनो थिननायखाय नायफैदों। खमला फिथाइया मोनहांबाय। मोनहांबाय माने मोननानै जोबलायासैनो। जोबनोसैयानो थैजोब्बाय बिफांफ्रानो नै। जोथोन लाग्रा गैलाना रावबो न'आव। नै दङ खमलाया बुहुद दङ नै। सिं बिलाइ सिङाव एसे गोथां दं। सिरिजोब्बाय नै आयै गोमोन गोमोन। नैबाव नै बिराद दं नै गोमोन गोमोन ना। दङना बेयाव नै। माइ गड। नैबेबो थाइलायबावदों नै फिसा सानो फाथै बागाना। बेखौ दाहाय जाजोबगोन आं 20थासो हारसिंनो र'। है। लिसुआथ' दाबायदियाव मोनजायाना नैबे लिसु बिफां मोननै बैहाय दं लिसु बिफाङा। बेखौ दाहाय जाजोबगोन आं। बेजों मेथामुरि दं बैजों। जोंहाना अमा गैया नामाब्रा अमा फिदोंमोनथ' आइया बैसागुनि। बैसागुआव अमा सिथारोलै जोंहा लोगोफोर। जाफैनो हागोन नै हनै। बैसागु सफैथारगौ। नैबे न'नि जानो थाखायल' दै फाथैया जोंना नै फाथै गायदों देरबायानो। बे फाथैखौ नैबेखौ आं गायजेनदोंमोन बे फांब्रैखौ ओमफ्राय दाना बाबाया नैबेखौ गायदेरबाय। सामफ्रामबो फाथैनि दावराव जाबाय थायोमोनना आइमोनहा फाथै लाबोनाय लाबोयैनि। गय जायो नालाय आइबो बाबाबो। ओमफ्राय माथो दावराव जाबाय थायो बिसोरलाय फाथै लाबोयैनि होननानै गायदों आरो आं फाथैखौ। नै बिसोरखौ देरबाय ओमफ्राय नै बैसागुनि अमाया जोंना। सिखारलाय बुन्दु सिखारलायनो हाला नामा। बेबो नै बैसागुनि। बैग्रिया नै जोंना। बैग्रि गोथावथारखा बेखौ गायना दोनफैखादों न' खाथियावनो। आसारबो बानायनो बिराद मोजां बिराद गोथाव बे बैग्रिया। नै गोथां मेरला दंना फिथाइया नै बेलाय। बेखौ जागोन मानि न' खाथियावनोखा। मोनग्रोथों र'। ओमफ्राय नैबे लिसुआ गैया दा बायदियाव आं लिसु मोनजाया सानखादों दा बायदियाव। थायथ'वाखै लिसुआ नारेंखलाथ' मेरला दङ नै। नारेंखल मैथ्रु फिथाइ। मोदोमफुल बिबार गोजौथारावसो। दानखानांगौमोनलै बेखौ बियो 1000 बोसोर थांना थाबो। 1000 इयार्स जोरनानै थानो हायो बियो। लोगोफोर दिनै बेखिनियानो दिनैनि। नोंथांमोना दुखु मोननो नाङा भिडिअखौ नायनानै जाहाथे आंबो गोबावजों न'आव फैनायखाय न'नि बारिफोरखौ एसे नायस्रांदों
माइआ दासो रोगाहांदों ओरैजाय जोंहानिया। दोननोसै दे लोगोफोर दे। दोननोसै लोगोफोर। दिनै बेखिनियानो दिनैनि ब्लगा। माबोरै दं नोंथांमोन? आं सानदों नोंथांमोनहाबो गासिबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं, आंबो मैयासो न'आव सफैदों। बाय बाय लोगोफोर, दिनैनि ब्लगा बेखिनियानो। दोनथ'नाय जाबाय, बाय बाय।